नै खिबाय नै खुसिया नाया खिबाय नै गोदौबाय नै दै गुदुङावहाय गोदौखांनानैहाय लाबोबाय आं बोखांनानै दानि बेखौ गोदानोसै नायदो नै अमा बेदरनि बिबुआ खुसिया नाबादि गोलाव ओरैबादि जाबाय नै दानि बेखौ हाफ्रुनोसै मोनसे आइटेमबानो मोनबाय बिबुआ गुबुन गुबुन रोखोमनि मोनबोला मोजां जायो जानोहाय खुसिया नाया नै खुसिया नाखौलाय जाया आङो खिन्थु बिबुआखौ जायो अमानि बिबुआखौ गोगोम जायो आङो नै खिबाय नै खुसिया नाया खिबाय नै खिबाय छि गोदाखांबाय आं फाइनालि थिं सादलायबाय आङो थाबायनाय बे ख्रे ख्रे मोनलायलांबाय बेखौ दा हराव संनायसै दा बेखौ संनायसै आरो लाग्रोनोसै आङो नै संग्रा होबाय आङो कुकाराव संनांगौ माला बिबुआ गोरा जायो सारायाव सङोला देना लानायनि नै आङो मिक्सिबो गैया गरिबथार आङो फानलु सामब्राम गुफुर आरो हाइजें देग्लिनानैहाय बेवहाय होबाय आङो नै गरम मस्ला बेखौ एवनायाव होयो आङो ओमफ्राय हालदै दामि बेदर न'खराव संनि दङ आरो सुटि जागासिनो दङ आरो सुटि जानायखायनो आङो नांस्लायबाय ड्रेसाबो आरो एसे रेस्ट खालामगासिनो दङ आरो मोनखांनानैहाय जानायसैबो मोनखांबाय आंनि बेदर बिबुआ अमा बिबुआ दानो जानायसै जानोहाय लाबोबाय रेडि खालामबाय आरो नुखाबाय बहाय अमा बिबु आरो बहाय बिखा दंदेनो नै बिदि ओमफ्राय ओंखाम आरो फानजु पियाज ओमफ्रायहाय बे सामब्रामखौ पापर आरो दय दानो सुरु खालामनायसै आङो टेस्टि दिनैनि जानाया आइटेम बारा गैया आङो बेदरखालाय बारा आइटेम नाङा आङो बेदर मोनोला गुबुन जिरानाखौ मोजां मोना जादेनो गोगोम जाथारबाय ओंखामा टाइमाबो लेट जाबायमोन 7टासिम जालायबाय टाइमा अमा बिबु लोगोफोर अमा बिबु जानो गोसोला जिगदियाव मोनो आरो मिथिनो लुबैयोला सोरबाफोर खायफा मिथिया जाजोब्बाय आङो नै गोदोलायबाय फानजु थुसिबानोसै नै पापर दं मोनसे बेखौबो जानाय गोबां गोबावसैमोन जानो लुबैयै दिनैहाय अखा हालाबो लेट जालाबो लायथारबाय अखायालाय थामिखाखै उनावबो लायथारबाय बेदरना मोजां मोनबायाखै आरो बिबुआ होमब्लाबो गोथाव जादों गोथाव मोनदों गोबावजों जानायलाय बिदिनो गोथाव मोनदों लास्ट खावलायनाय थाबाय लोगोफोरा भिडिअखौ आंनि चेनेलनि भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो शेयारखौ खालामो दाबाव जायफोरा दाबा शेयार खालामाखै साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो जाय शेयारखौ खालामनानै होदो बेजों लोगोसे आरो दिनैनि भिडिअआव एसेयावनो दोनथ'नायसै लोगोफोर
बयखौबो बाय बाय